खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि मोनाबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, दिनै 25 जानुवारि मागो दाननि नैथि मंगलबार, थामहिनबा गोथार बाथौ सान। बर'फोरनि आंगो दोहोरोम बाथौ दोहोरोमनि गोथार सान। गोथार बाथौ साननि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, लोगोसे गासै गेदेर गोलाव सुबुंफोरा गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों। गासै बुहुमनि बाथौ सिबियारि बर'फ्रा दिनैनि गोथार सानखौ फालियो। 30 नं सिदली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया रुनिकाटानि सभाराम बरगयारि कलेजाव गोदानै गार्लस हस्टेल गायसनदों। गार्लस हस्टेल अन्थाइखाम्बा गायसननायाव कलेजनि फोरोंगिरिफ्राबो बाहागो लायो। 2019-2020 रांखान्थियारि बोसोरनि बाजेटजों बे हस्टेलखौ लुफुंनाय जायो होनना एमएलए बिथाङा फोरमायो। दोहोरोमनि आसारखान्थि आरो बोसोनफ्रानो समाजखौ गोग्गोसिन खालामो, बुंदों दिपेन बर'आ। गोथार बाथौ सानाव दिनै मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु आफादनिफ्राय क'क्राझारनि बागानसालियाव थानाय बाथौ थानसालियाव आर'ज गाबहैयो। हारियाव खौसेथि, फोथायलायनाय, गोग्गो देहा, हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय आरो साखाथियाव थानाय हारि माहारिफोरनि गेजेराव बिदा फंबायनि सोमोन्दोआ गोजोर जानायखौ हास्थायनानै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मुस्रि कनिन्द्र बसुमतारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। गोथार थानसालिनिफ्राय मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाथौ सिबियारि साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनानै दोहोरोमनि आसारखान्थि आरो बोसोनफोरानो समाजखौ गोग्गोसिन खालामो होननानै साफ्रोमबो लाइमोनफोरखौनो गावबागाव धोरोम सिबिनायाव बाहागोदार जाफानो खावलायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। लाजिनांथाव खौरां, कलेजनि प्रिन्सिपालआ गावनि आंगो फरायसुलिफोरखौनो जिनाहारि खालामनो नाजादों। गावनि आंगो फरायसुलिफोरखौनो जिनाहारि खालामनो नाजानायनि सायाव फोरोंगिरिनि हेंथायै फरायसाफ्रा गोख्रोङै सोमावसारदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिलगारा गोजौसिन फरायसालिनि गोरायुं माजेन्द्र गयारिया गावनि फरायसुलिफोरखौनो गाज्रि नोजोरजों नायनाय आरो गाज्रि सोमोन्दो लाखिनो नाजानाय, मोदोमाव दांनाय, जिनाहारि खालामनो नाजानायनि बाथ्राया सोराङाव फैदों। बेखौ लानानै फरायसाफ्रा प्रिन्सिपालनि हेंथायै गोख्रों अजद होनायजों लोगोसे प्रिन्सिपालनि हेंथायै सोमावसारदों। आं 9 क्लासाव फरायो, हेड सारा बिदिनो बयखौबो टाच खालामो। माजेन्द्र गयारिया क्लास खालामनायावबो क्लास 7आवबो जोंखौ क्लास खालामोमोन, बेयावबो टाच खालामो। बे माबायो फोरोंनाय हिसाबैनो टाच खालामो, बे जाय जानला मोनला। आंखौ गारिनिफ्राय लाबोयो, लाबोनानै गारियाव आंखौ अयथासार खालामबोयो सारा। आखाइ मानि दांबोयो, फेन्दा मानि दांबोयो, आंखौ जा गाज्रि खालामबोयो। आरो आंल' नङा, बेहाय जे स्टुडेन्ट दङ बेखौ गासिबो खालामजोबो सारा। बड'फानि सिमां आलादा रायजो बड'लेण्ड आरो बुहुमनि बर' हारिनि खौसेथिखौ हास्थायनानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाथ्रा बुंदों। बर' हारि दानो आरो बिटिआर रेकर्डखौ मावफुंनो बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जाना खामानि मावनो नांगौ होनना खौरां मेलनि गेजेरजों खावलायदों। बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा गोबां आद्रा दं आरो दफाफोरखौ मावफुंनो बर'नि मोननै गोख्रों राजखान्थि दोलो इउपिपिएल बिपिएफखौ खौसे जाना हारिनि खामानि मावनो खावलायो मिरु एबसुआ। लोगोसे बेखौबो बुंदों, बर' हारिनि गेदेर जौगाथाय, खौसेथि आरो हारिनि रैखाथिनि थाखाय इउपिपिएल बिपिएफ खौसे जानांगौ। दा बर'नि मोननै राजखान्थि दोलोआ बिनि सायाव मा थिरांथा लायो उन समासो फोरमायसिगोन। बिजनि सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफादनि दैदेननायाव गोथार बाथौ सान, थामहिनबा मागो दाननि गोथार नैथि मंगलबार सानखौ बिजनि सोलोंसालिमायावबो गिबि खेबै देग्लाय फालिजेननाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गसाइगाव बिएड कलेज आरो क'क्राझार ल' कलेजखौ सोरखारि खालामनो सावरायगोन। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै गसाइगाव बिएड फरायसालिमा आरो क'क्राझार आयेन फरायसालिमाफोरखौ सोरखारजों सावरायलायनायनि गेजेरजों थाबैनो सरकारि आवथायाव लाबोनाय जागोन होनना एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ बुंदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।